पुइलानो चिनी बुबाग्रानो हामबाय मारियो जे जोंनो तिनी ओ जागाव सारा त्रिपुरानि चिनी त्रिपुरा मथानि लिडार्स रकनो थानसा खायै कक सापनानि बागै अमहायखे जोंनो स्टेज रक साकलम ख्लायै फेन लाइट रक रिमानि बागै दिनैनि प्लेनारि सेसननि खरग बा प्रेसिडियाम सिनि सार विजय कुमार आंखल सार बुधु देव बर्मा सिनि सार मनिन्द्र रियां नरेंद्र देव बर्मा सिनि मेडाम पवित्र भक्ति जमातिया बनकारिबो दिनैनि अ कक्सापुं पान्दाव फाइसक पाइजाक चिनी बरम गोनां लीडर ऑफ ऑपोजिशन सर अनिमेश देव बर्मा तंगो चुंबाई चिनी लगियो सिनी TTADC बरम गोनां चीफ एग्जीक्यूटिव मेंबर पूर्णचंद्र जमातिया तंबायो जतो EM रक ते जतो आनी कलिग MLA MDC ते एक्स EM एक्स MDC रक बनकारिबो चिनी YTF TWF TEF TCF ते TISF नि जतो प्रेसिडेंट रकनो ते जतो आदम रकनो चिनी त्रिपुरा मथानि जतो डिस्ट्रिक्ट लेवल ब्लॉक लेवल विलेज लेवल नि जतो लीडर्स रकनो तिनिनियो कॉन्फ्रेंस आनी खाकसांगमा हामजाक मुं याफारै आं नरकनि बुसिकांगो कक्ताजा थाइनै नारकनाय आं पुइलानो सेंना मुचुंगो जेहेतु तिनि अजागा कॉन्फ्रेंस जतो चिनी त्रिपुरा मथानि लीडर्स रक फाइसक पाइजाक आबोनि बागै आं पुइला जों बाहायके लीडरशिप खालायनाय लीडरशिप तामो आ विषय आं किसा सानानै मुचुं माने गावमनो जों आगिनि सिबिनि नुखा त्रिपुरा हाव गोबां पलिटिशियन पलिटिक्स खालायमानि नुखा किन्तु लीडरशिप जों खूब कम नुक जागो एमनकि जों लीडरशिप जों नुगियासै हिनि मानो कारण लीडरशिप अंखा कायसा समाजनो लीड खायनानि लीडरशिप अंखा चिनी सोसाइटी नो नेक्स्ट जनरेशन तामंनाय नेक्स्ट जनरेशन नि बागै तामो खाय कलांनाय ओ नेक्स्ट जनरेशन नि बागै जे वानसुकनाय नेक्स्ट जनरेशन नि बागै जे सामुं खालायनाय बसे ओरिजिनल लीडर पलिटिशियन बाय लीडरशिप फेरलायो कारण पलिटिशियन जरा पॉलिटिक्स खालायनाय बर'खै आं नेक्स्ट इलेक्शनाव बाहायकै खोप्लायनाय आं इलेक्शनाव बातायै खोप्लायै बाहायकै आं चियारो आचुगै ओ सोसाइटी नो समाजनो रूल खायनाय आबनो पॉलिटिशियन नि वानसुक मुं फियावा बट लीडर हिंकै नेक्स्ट जनरेशन नि बागै से वानसुगो कारण जों नेक्स्ट जनरेशन सिनि त्रिपुरा सारकनि नेक्स्ट जनरेशन तामुंनाय आबोनि बागै वानसुकनाय के लीडर जेमन उदाहरण चिनी बुबाग्रा नेक्स्ट इलेक्शन नि बागै वानसुगिया चिनी बुबाग्रा नेक्स्ट जनरेशन नि बागै से वानसुगो ताखरा बुखरक बो जुदिनो नेक्स्ट इलेक्शन नि बागै वानसुकांकै बो तिनी असेंबलियाव बाचावै तिनी डेपुटी CM ओंगै मान खामुं बो पॉलिटिक्स नि बागै वानसुगिया बो नेक्स्ट जनरेशन चिनी सोसाइटी चिनी समाज चिनी त्रिपुरासा नेक्स्ट जनरेशन बाहायकै तंनाय अमो वानसुमानि बागै तिनी बोखा कुवार बायखाय चिनी त्रिपुरासा दफानि बागै बो निजिनि रां पैसा बायखाय तिनी चिनी त्रिपुरा हाव लीडरशिप तामनो हिन लाइ थांनाय साल नि चिनी जे पॉलिटिशियन रकनो
फुनुगुई रिखा निजिनि बाय थांनि रां पैसा बायखायो अ त्रिपुरा हानि त्रिपुरा सारावनो बाहायखाय मोथांनानि अ मोथांथानि तिनिनि अ साल' जोंनो जे अमा हायखाय साखलम रिबानि तिनि सुदु अ खुमुलुं मडस्टेनो सिमिया ताखुर बुहुरो चिनि बुबाग्रानि जे तिनि अर साया तांजाक फेननि नबार चावै दङ जों तिनि अ फेननि नबारो एलईडी लाइट थेपाजागो जों अ जागा साखलमक चिरिखगै कक सावै दङ मानु अ जागा जों आराम खाय चिनि लिडार्स कक सागांखाय अ ककनो जों फेननि नबार चावैनो आराम खाय दङ मानु बुबाग्रानि नाहारमुं सुदु अ मडस्टेनो तिनि साया रिनानिया बुबाग्रानि नाहारमुं सारा त्रिपुरानि त्रिपुरा सारावनो अमा हायखाय बिनि सायाव तनिवै थान्ना जागाव तनिनानै मुचुंगो चिनि बुबाग्रा आबोनि बागैनो जों दिनै नुगै मानो बिनि नाहारमुं बिनि सामुं बतिनि टिटिएडिसिओ खरकसा आदंगै खरकसा एमडिसि 응 दंनानिया बतिनि सीएम ङै आसुगै दङै मान खामु किन्तु तिनि तांगै आसुगिया कारण कायसानो बिनि नाहारमुं नेक्स्ट इलेक्शन या बिनि नाहारमुं नेक्स्ट जेनेरेशन नेक्स्ट तो जों बाहायखाय बानचिवै थानाय अ हावो आं नेक्स्ट जेनेरेशन नि बागै सामुंनो चिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड अ ग्रेटार त्रिपुरा लेन्ड बायनो चिनि त्रिपुरा सारक थांना ते थांया जोंरो सानानि मुचुङो शुदु त्रिपुरा सानि बागै सिमिया चिनि एडिसि आमचायो चिनि हिंदुस्तानी বাইরাও আছেন আমাদের এডিসিতে আমাদের মণিপুরি বাইরাও আছেন আমাদের মুসলিম বাইরাও আছেন আমাদের বাঙালি বাইরা আমাদের যেটা আমাদেরকে ত্রিপুরা সিটিজেনশিপ ফোরাম বানিয়ে দিয়েছেন আমাদের বুবাগ্রা সবাইকে নিয়ে আমাদের বুবাগ্রা চলতে চায় আমাদের বুবাগ্রা শুধু ত্রিপুরা সাদের নেক্সট জেনারেশনের জন্য নয় আমাদের এই মহারাজা নেক্সট জেনারেশন সারা ত্রিপুরা এবং এখানে আমাদের এডিসি এরিয়াতে যারা মুসলিম মণিপুরি হিন্দুস্তানি বাঙালি বাইরা আছেন সবাইকে নিয়ে নেক্সট জেনারেশন যাতে ভালো হয় সেদিকে চিন্তা করে সেই জন্য আমাদের বুবাগ্রা কাজ করে চলছে जों तामुनुक ताखुरो बुखुरक जों लाइ थांनाय सालनै सालथाम सिगांसो चिनि बाजेट अधिवेशन पायो सारा त्रिपुरानि बाजेट बजागा त्रिपुरानि एसेम्ब्लिओ ताबुक त्रिपुरानि एसेम्ब्लिओ चिनि त्रिपुरा मथानि एमएलए खरक बोसोर 13 जना साबो बिरोधी दल आचुकजाक त्रिपुरा मथा त्रिपुरानि इतिहास अमन पुइला कायसा आंचलिक राजनैतिक बदल एसेम्ब्लिओ थाङै बिरोधी दलनि चेयाराव आचुगै मानु साबोनि जारै शुधु चिनि बुबाग्रानि जारै बुबाग्रा दंमानि बागैनो जों दिनै 13 जना एमएलए एसेम्ब्लिओ बिसिंग हाबै चिरिखगै चिनि ग्रेटार त्रिपुरा लेन्ड मारिना हिनि चिनि एमएलए रक जत्तो साजाक ताखुरो बुखुरक नंनि जे बुध रि रहरमानि नरक जे जोंनो इलेक्टेड सिनामै एमएलए सिनाम रहमानि आबो मागना थांया जों खरां तिसावै दङ ताखुरो बुखुरक नरक बो थानसामा दंनाय चिनि लिडारशिप नि बिसिंथै चिनि बुबाग्रानि लिडारशिप नि बिसिंथै चिनि नेक्स्ट जेनेरेशन जे जों मोथांनानि बागैसो सामुं खालायलाय दंमानि आमो जों चिनि मकल बसिगांगो स्राय मारि नुकजागै दङ ताखुरो बुखुरक अ मारिनो जों बसिगांनि सालो तेबो फलगै तलां थानानि बागै अजिनि जे ग्रेटार त्रिपुरा लेन्ड नि कक जे जोंनो कोर्ट खायसा सावै माने चिनि बुबाग्रा अबनो जों फलगै तलांनानि बागै नों आं जत्त लिडार्स खरकसा बाय ते खरकसा ताखुरो बुखुरक मुइतो नारदे खरकसा बाय ते खरकसा बेलायदो इम्पोर्टेन्ट कक थानसा मा तंनाय कम्युनिकेशन मा तंनाय हामजाक लाइमुं मा तंनाय खरकसा बाय खरकसा कक थानसा अंका अंकाइसे खा कायसा अंका अंकाइसे कम्युनिकेशन काहाम अंका अंकाइसे जों चिनि पाब्लिक चिनि त्रिपुरा चिनि लुकुरकनो चिनि बरकरकनो जे बरकरक हामजागै जोंनो बुथ रिवै रहरका एमडीसी ईएम एमएलए सिनामका जों बरकनो काहाम सार्भिस रिमानाय ताखुरो बुखुरक फियाबा जों जदिनो तिनि बुबाग्रा निजे त्रिपुरा लेन्ड अजे सानलायमानि अबना लेरजागै जों दिनै तिनि बीजेपीओ थांका हंकाय जों तिनि जुदि सीपीएमओ कांग्रेसओ जुदि थांका हंकाय
sini next generation tamong nai abono chung mawan chung nai karon chung sawi mano takhoro bukrok national party khayo sini dofani bagai chung mungsa kok saragia thaisa kok bo chung saragia chung nukjago council bobono phanungthung assembly o phanungthung je MLA অথবা MDC জাতীয় রাজনৈতিক বদলনি হংকা হংকাই ব কোনো দিনও নিজনি দফানি বাগৈ কক সারাগিয়া যে দফানি বাগৈ কক সারাগিয়া আ দফানি বাগৈ মুংসাছে ককটি সারাগিয়া হংকাই जों दिनै BJP जे थांनाय दाखुरो बुखुरो BJP जे किसा मिसा माननानै बागै जे थांनाय निनि बोसा बतैनो नों भबिष्यत नेक्स्ट जेनारेशन नि बागै नि तामु वानसुमानि तंनाय आबुनि बागैनो दिनै अ पान्दानि बिसिंथै आं नरक जत लिडार्स रक न सानानै मुचुंगो जे ताबुक सिनि कामियो कुनु BJP नि लिडार फायै कुनु साफाय खारखाय जोंनो न खुग्रिनाय वाक टक फुनरिनाय हिनि साफाय खारखाय जों बरक न मा सोंनाय शुधु न वाक टक फुन रिमाबाय सिनि दफा मुमु थांजागनो नंनि विजन तामो नंनि पेशन तामो नरक तामो मुचुं त्रिपुरा हानि त्रिपुरा सरन नरक तामो खलायनानै मुचुं अ प्रश्न अ सुमुं सुं बंनि सागाव माति सानाय बरक जुदिन ठीक जवाब रिउइ माया हंकाय सिनि त्रिपुरा सदफानो नरक मुथांनानै कक जुदि सावि माया हंकाय बरक न जों कामिनि रिखलाय मारहनाय दाखुरा बुखुरा मुइदु खाय दनेगे सिनि त्रिपुरा साना ते ता थकक सिनि जों 70 बछर नंखा सिनि त्रिपुरा साना थकक मां जों उसुरुमां सिनि फिकुङो देवाल नाङै थांका जों ते उसुरुनानै जागा गोरै जों कामिनि बरक कामियावनो दंनाय जों कामिनि बागैनि कक सानाय कामिनि लुकुरंनि बागैनो कक सानाय नों जोंनो जेसेबानो एसेम्बलि बिसिङो नों जंगलनि हिन्दी जों जंगलनि बरकनो अ जंगलनि बरकनि बागैनो जों फाइट खायनाय खबरदार सिनि अ जंगलनि बरक रकनि बागै नरक कुनु हामिया ताबान सुगदि जों आबनो मा सानाय ताखुरो बुखुरो खबरदार हिनि जों मा सानाय आगि त्रिपुरा लेन्ड नांगौ हिनि आंबो 2018 साल IPF तुबुयो तंफुरो Assembly bisingo ang IPF ti tongpuro tipraleni kok saka kebo logirinai kere dakhuro bukhuro saisung khorang ti samabai tam khainai fiaba sing maharaj ni jare taklai 13 jona MLA manka 13 ni bising 13 no super hit MLA jotto no chini dofani bagai kok sanai dakhuro bukhuro ga tam ni bagai sing tong thoya tongnai tangai sing rangya tongnai tam ni bagai sing dini BJP thangnai khoroksa khuruksu personal dusuman tongo ang bobai naisiklai manlaya ang bobai kok salaya bo tongkai ang tongya bo je rajnaitik bodolo tongka anga rajnaitik bodolo tongya amtui hini wansu laimang be sungba chini dofano tebo kunao siksinai ba ungoi mano janjani personal dusman kami kaisa area kaisa tongin mano haipano chini nahar mungle kaisa dongna nangnai chini vision kaisa dongna nangnai je amongka chini greater Tripura land sing je sakbana omonom nangu o greater Tripura land santani जों खरकसा तै खरकसा बाय मिलै माया आमतेंला खांकाय गथालाय माया अंगलाय खांकाय जों कुनु दिनो सिनि त्रिपुरा बसंनो नेक्स्ट जेनारेशन जों गाहाम कायसा जागारि क्लांमान गला फियाबा तिनि फायदि तिनि अमा हायखाय जोंनो जे महाराज हाया रि दंमानि जोंनो जे सामपिलि रिउइ दंमानि आबनो जों बो मर्यादा मारिनाय दाखुरो बुखुरो तिनि नुगो त्रिपुरानि एसेम्बली 27,600 कोटी सामथिं बाजेट खलायो सारा त्रिपुरानि बागै एडिसिनि बेसे बागै बेसे बाजेट खायका मात्र 672 कोटी टाका ते बाकी खाय आमर जों मासिनाय जों बार सोंका जोंनि LOP बो बार सोंका तामनि बागै 672 जों जे जागाव 31% चिनि बरक एडिसि आमचायाव दंगो जोंनो 31% जोंनो बाजेटनि रां रिनानै खलायो उसुगांव लास्ट विधानसभा आदिनो एग्रिकालचार मिनिस्टार रतनलाल नाथ साव आरो एडिसिनि बागै 672 कोटी फानो गुबुननि दप्तर जेबन एग्रिकालचारेल ट्राइबेल वेलफेयर ARDD फरेस्ट इंडस्ट्रीज आमते हायखाय गोबां मा दप्तर अ दप्तर रां
sini tipra saroni bagai khati narek jago engka a rangkai nong ni rangya deba hini saw engkai somoy kere singnani himbano somoy manja ang singnani naimani muchungmani kamono engka amte hikai ba municipality corporation ni bagai boto rang হাজার কোটি সংরক্ষণ খাইবং ni bagai bo alada budget khalajak bole মোহনপুর জিরানিয়া municipality council ni bagai bo alada rang khalajak bole engka abo khai norok manya diba engka जों khai chini bagai saka engkai sob somoy no bera rijak gebong ni engkai jotono thik omorong no nugui जों साइमान तंफानसे তিনি ত্রিপুরা হানি ত্রিপ্রাসারো যতনো বুজগই মানজা তাবুকবো বিজেপিও কাহাম চাকরি মানनानै बागै बोसानो चाकरि नानै बागै जों बिजेपिओ जयनिं खालाममानो गोबां पत्र पत्रिकाओ ससियेल मिडियानि बिसिंथै जों नुगै दङ दाखुर बुखुरो तामो खायनाय निनि बोसा चाप्रासिंगै निनि बोसा फर्स्ट क्लास चाकरि खाय जेफ्रो वान जाय अफिसार बाय मुसुक हिनि कुरि जागानो आजराव नों बियां थानाय दाखुर बुखुरो आमनोसि जों मावान सुनाय ब्ले तामो खायनाय आबोनि बागैनो फायदि जों अमो हाय तंगै ओंलायाखौ अमो हायखाय जों तंगै सुगलायाखौ जों बुइ हायखायै जों पावारनि बागै राजनिति खालायलाय ओंलायाखौ जों सिनिति प्रासानाव मोनथांनानै बागैसे जों दिनै अ दफानाव मोनथांनानै बागैसे सिनि बुबाग्रानि जे लिडारशिप अ लिडारशिपआवसे जों सामुङा तांलायनाय आ कगनो जों सिनि लुकुरकनो मा बुजगलायनाय दाखुर बुखुर गोबां मा एलिगेशन खालायो सिनि तिप्रामथानि लिडार्सफोरनि बिरुद्धे रांसावो गोबां मा जागावनो करप्शन आरो चिनि एडिसिओ रांसेरो हरमानि करै कर्मचारिनो बेतन दिनानै बागै पर्यन्त आन्दोलन मा खालायलायो राज्यनि कर्मचारिनि बेतनखाय 1 तारिखआवनो हाबै थाङो चिनि एडिसिओ चाकरि खालायनायखौ 4-5 तारिखआव फानो बेतन हाबिया बाहायके चिनि तिप्रासा डेभलपमेन्ट नंनाय बाहायके इकोनॉमिकली जों डेभलपमेन्ट नंगै माननाय जों इकोनॉमिकली जों हा जत दिगोनो जों डेभलपमेन्ट होननानै थांखा हंखाय जों थानसा नांगौ थानसा खायै बुबाग्रा जोंनो लगिरि दंमा जरा अ बुबाग्रा लगिरि दंमा जराव जों जत लुकुरबनो मा बुजगलायनाय दिनै जे अर फायनाय जत लिडार्सनो आं कयनानै मुचुंगो जों फायदि हामजाक मानि बिसिंथै जों जत खरक जाबाय सुबासु खायलायनो शुधु सरि हामियांका हंखाय खरकसानो थाङो सुबाय रैखा जेकुनो नगद थैका हंखाय बनो थाङै सुबाय रैखा आमो तो काहाम कगनो आबुनि लगे जे लुकुरक सिनि कामि बिसिङो विलेज वाइज वर्ल्ड वाइज आसुगलाय जों तिनिनो अ कग रगनो आनि कगनि परे ते बाकी लिडार्स सब गोबां मा कग नारनाय नरनो हयतो अम हायके जतनो ब्लाब खाय कायसा खाय बय पैड कलम रिजाखना प्रत्येकटा पॉइंट नो जेटा इम्पोर्टेंट नंनि खाव नांजामा पॉइंट नो नरक अर सैतलाङै जेफ्रो सानानि बरक न आजराव नरक बरनो आ पॉइंट नो सावै खनारेदि सिनि बुबाग्राबो सानाय बुबाग्रानि आ पॉइंट नबो कारण मो तिनि आसुगलायका मीटिंग पाइथाङा तिनिनो पाइखा मोया जों खोनाबो दंनाय अर तिनि अर सिनि बुबाग्रा सारिनाय खानिनाय थुनानि व्यवस्था खायनाय खोना जरा चुंगर जागा चिनि कॉन्फ्रेंस चिनि कक्सा ब्लाइमुं पान्दांनाय दाखुर बुखुर नरक जत अ पेट न बय जे मानमानि आबनो जब न खाया कय सैतलांदि पॉइंट रकनो जों पाब्लिक रकनो मा बुजक नाय तिनि जे चिनि बुबाग्रा आमसे खरच खायै नरनो पेट रियो अ जागा बैग रियो अमहाय रिसा रियो अमहाय ततरा रिजार्नाय रियो तामनि बागै रिंखाय जों फायदि थानसांलायदि जों अ थानसानि मारिनो त्रिपुरा हानि जत तिप्रासारकनो जत लुकुरकनो जों अ कगनो बुजक थं हिनिसे जोंना बुबाग्रा अमहायखाय बिनि बायथांनि रां पैसा बायखाया कय तबो गोथां तंसासिनि तिप्रासाराव मोथां देमानो अ साइतो मुंनो नों आंबो बुबाग्रा हायखायनो मा साइतंनाय ब साइतंआ बाया दाखुर बुखुर नों आं बेबारनो जों मा साइतंलायनाय आंगानि क गासै कलक सालिया जेसक साका आबसंनो नरगबो जदि नांजागै दं कयेकटा पॉइंट सिनि लुकुरकनो बुजक दि ते जत अर फायनाय आनिस्लाय अक्रा साक्रानो खुलुमुंगिया फारै ते आनि साकसाले रकनो खाकसामा हामजा बुंगिया फारै ते चिनि अर लीडर्स बुबाग्रानो खुलुमुंगिया फारै आं नरनो जतनो हामबाय सानै आं बुबाग्रा आयुग लथं ग्रेटर टिप्रालेन दाक्तिनो मानथं ते
Sini ti prasa dofa muthang jak sitong jotono hambai khulumbai ka.